हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै दिनैहाय आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। भिडिअआ जाहैबाय नै आंनि संनाय खावनाय दा सानजौफु समनि जानाय आङो संनो नागिरदों। दा बे जानायखौनो संनाय खावनायखौनो आं नोंथांमोननि गेजेराव देखायनो नागिरबाय। दायो ओंखाम संनाया आंनि फालायाव गोलैनानै दङ। थारमाने हिन्जावा गामियाव माइ गायहैदों नालाय, बे माइ गायहैनायखाय ओंखाम ओंख्रि संग्रा गैया, आंसो ओंखाम ओंख्रि संग्रा जानानै दङ आरो। दा ओंखायनो संनोसै, थावाबो आंनाथ' जानला मोनलासो नालाय, जेबो माबा गोथावनि डिजाइन माबा संनो रोङा। जानला मोनला आंना जाब्ब' जाब्बासो रुखावलाबायनाय बेखौल' रोङो। दा बेखौनो संलाबायनोसै, नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय। हेल' लोगोफोर, नै आंहा दालि ओंख्रि संसैलाय। हिन्जाव गैया, थारमाने हिन्जावा माइ गायहैदों, बेखायनो हिन्जाव गैयैखाय ओंखाम ओंख्रिखौनो आंसो संनांदों। नै दालि, बे ओंखामानो गोदौगासिनो दं मोनखासिगोन। दा नैबे दालि, बे दालिखौनो संसै। ओंखामा गाबबायानो नै मोनसिगोन। ओंखामा मोनबायानो नै लोगोफोर। दालियाव नै थाव सेरसै। दालिखौ हरनोसै नै। नै एसे दालि खाथा होबाय। दालि खाथानि गोनांथि गैलामोन, दालिया हारसिंनो रुइखाजोब्बाय। दानिया नैबे नाखौ बाथोन देनोसै आराम। दालि जहलजों, दालि बाथोनसो होनलांबाय। दालि जहलजों नैबे ना बाथोन थादेरोबा बिराद गोथाव मोनजायो आरो। बाथोन थादेरथारनांगौ दालियाव, ओंखायनो नैबेखौ बाथोन देनोसै आरो। एवनानै देबालाय साबसिन जागौमोन, खिन्थु आङो बेखौ सावनोसैसो आरो, एवनो बाबाय।
दायो आं नैबे थाइबेंखौ गासिनो खाजि जानोसै बेखौ खाजि जानो थाखाय आं खानो नागिरबाय बेखौ खाजि जानोसै आरो नोंथांजों बिगुरखौ लेमना लाबाय आं बिराद मोजां खाजि जानोसै